केला हिन्दियाव थालिरखौ बुङो थालिरखौ हिन्दियाव केला बुङो बेखायनो थालिर जा खागज जा Hi everyone, नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापल इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। नुबाय ओंखामखौबा जानो मिथिया मा मा बुस्थु जायो गोलागासिनो नै हलाय जानां खनसे मा बुस्थु बे सिदफा माबासो माथो बिलाय बानलु गोसा माबा मोदोमफुल मैथ्रु फिथाइ होनो सोरबा सोरबा थावथारा मैथ्रु फिथाइ हाननानै लाबोलायबाव बाला मैया आं लाबोनायसो खन्थाइमोन ओमफ्राय माबाखौ मैथ्रु फिथाइखौ हलाय मादैया हरदोंमोन आंनो खन्थाइ बिमा मादैया ओमफ्राय जानसां गोथाव माथ' होदा जाफ्लेबावनांगौ ओंखाम उखैयो खिन्थु बेखौ जाबाथाय ओमफ्राय बिदिखौ लोंनांगौ रौलै मोननो लोगोफोर नै बिराद मोजां संबायमोन आं अमाखौ रावबोथ' जाया जोंहा आदा केजि लाबोलायदोंमोन आं नै उपाय गैया बेखौ दायो आं गारनांसिगोन जि मोजां आङो रुनानै दोनलायदोंमोन मोनायाव मैया बिस्थिबारखाय जायामोन आरोना जोंहा ओमफ्राय दायो आं बेखौ गारहैनोसैसो जोगोनारजों संदोंमोन आङो जि गोथावनो ओमफ्राय मोनामनायानो जानो हाया अमाया दहाय सोंना मिथिबाय आं बेमारसोनो अमा बायनांला लोगोफोर गामिनि अमाबाबो माबानिबाबो फायखारनिबाबो बायनांला दायो अमाया बिराद बेमार जागासिनो आरो जोंनि माजबाद एरियायावथ' मिथिखायो बिराद दाम अमाया 400 थाखा केजि ओमफ्राय रौताफोरथिं आं 200 थाखाल' होननाय खोनादों अमाया बेमार जागासिनो आंनि मथेब्ला जायियानो मोजां लोगोफोर नोंथांमोना जानाङा दायो अमा आंबो जाला दिनैनिफ्राय अमा बायला आङो दाखालिबो बिदिनो आं थगायनानै फानजादों रागा जोंबाय आरो आंना अमा जाला आं दिनैनिफ्राय नायदो अमाया आदा केजि इमान बरिया लाबोदोंमोन आं जोगोनार संलायलायबायमोन नै गंगार दुन्दिया होलायनानै उपाय गैया दायो बेखौ आं गारहरजोबनोसै गारहरजोब्बाय आं अमानो होनाङा नै दायो बेखौ नाफोरा जाथोंसै लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय गारफैजोब्बाय आं नै सेस खालि जाजोब्बाय दायो अमाया सोब जायगायावनो बेमार जागासिनो नोंथांमोना फायखारिनिब्लाबो गामिनि फाननायब्लाबो जानला मोनला जानाङा खायसे गामिनि मानसिफ्रा थगायनानैबो फाननो हागौ जाहाथे माने गावनि अमा बेदरा नाङा साननानै आरोना बेनिखायनो गावनि सेफटिनि थाखाय अमा जाथ'नाङा दायो निउसफ्रावबो नुलागासिनो दं गोबां बेराम जादों अमानिफ्राय बेराम फैदों आरोना ओंखायनो जानाङा नांगौब्ला मोजां बुस्थु जा पनिरफोर जा लकेल दाउफोराबोथ' बेमार जानानै थैजोब्बाय गोबाङानो ओमफ्राय जाथ'नाङा आरोना गरम दिनावथ' जायियानो मोजां अमा ओंखायनो आं दिनैनिफ्राय जाथ'ला आरोना बे साननैसो बायथ'ला आं अमाखौनो माने मिथिबायना अमाया बेमारसोमोन खिन्थु आङो रावनिबो नाम मेनसन खालामा लोगोफोर माने नोंथांमोना जाथ'नांला आरोना अमा आंबो जाला बाद होबाय